रनसाय खामनिलै एड्रेस सोंदों नालाय फुंबिलि बसुमतारी जाले बिथांनि फिसाजो जाले रामदैखौ बयबो मिथिगौ नालाय बिथांनिनो फिसाजो दा जिआव फरायगासिनो दङ फर्थ सेमिस्टार नामा हा फिफ्थ सेमिस्टाराव फैबाय दा एबार बिए फाइनाल होगोन आरो एम ए आव फरायगोन नोंसोर सोंनाय हिसाबै खोन्थाबाय आरोखि Thank you.
दा मोनसे खावलायबावदों मोनसे खनबावगोन